Hello guys, नै दा आं बहा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मोनाबाबो माने फैब्रबनांगौ जाबाय आरोना लोगोफोर स' बिदिबा नायबाय थाबानो मिथिगोन आरोना नायलांबाय थादो होनबा आरला थांनो दे दा माथो जानो हो आदानि पार्सेन्ट होबा Happy birthday to you guys जों दा आलासि जानो फैदों आरोना ओमफ्राय अरावनो फैफिननाय जाबाय आरोना ओमफ्राय जों दा मेथाइ लादों आरोना माने गाबोन बार्थडे दङ ओमफ्राय गाबोन भिडिअ नुगोन आरोना नोंथांमोना हाय नै जों दा माबादों आरोना सुबुनखाथायाव जा अखा हानानै जि दै जादों आरोना अखा हानायजोंनो जा गाज्रि जाबाय आरोना लामाफोरा माने बिराद अखा हागासिनो दासान्दि बेनिफ्राय दा जों थांगासिनो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जायासै आरोना माने बोथोराबो गाज्रि ओमफ्राय माला मोनहैगोन जालायदों आरोना ओमफ्राय जेनेबा जों दा थांनाया जाबाय गामिखौ मा लिरो होन्दोंमोनथाय गलाबजार होनो आरोना माने हादानाव आरोना बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा सफैबाय आरोना ओमफ्राय फैब्रबनांगौ जादों ओमफ्राय बार्थडेया गाबोन आरोना बार्थडेया गाबोन थेवबाबो आरो नेक्स्ट खालामबावनाय जागोन आरोना गाबोन थुगि होनाल' दोनगोन ओमफ्राय नेक्स्ट आरो जाहोबावगोन आरोना बिदिबा आंनि बार्थडे पार्टिखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ना लोगोफोर बाय बाय